बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो गोथार जुलिनि भिडिअ लाबोगोन आरो आं दायो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आरो आंजों लोगोसे फैफाबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन जोंहा बेयाव माबायदि हाबाफारि जायो जोंनि बर' बेप्टिस्ट कनभेन्सननि गोथार जुलि जानाय हाबाफारिफोरखौ आङो फारियै दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोना सिगांनि भिडिअफोराव नुबोखाबाय आरो बिदिनो आरो थिग दिनैबो नैबे 2024नि जे नैबे अक्ट'बर दाननि गोथार जुलि जानाय बे हाबाफारिखौ दिन्थिगोन आरो हाबा जागोना सोर आङो बेखौ दिन्थिलांगोन आरो खैनाखौ बबेनिफ्राय लाबोदों आङो बेखौबो नोंथांमोननो फोरमायलांगोन आरो लोगोफोर नायलांबाय था बियायाव सफैबाय नै जा फैबाय लोगोफोर सफैबाय लोगोफोर बियायाव नै बिदि एसे नायदो थाबायदो जालांसै आरो लोगोफोर जोंहा दासिमबो थारमाने खैना पार्टिनिफ्राय सफैथ'वाखै बेनिखायनो स्टार्ट होनो हायाखै आरो जानो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ दायो गिर्जायाव लांगासिनो मानो होनना बुङोब्ला जोंहा जोंनि ख्रिस्टियान नियम बायदि बिथांमोनखौ जोंनि गोथार खुलुमसालि न' एबा गिर्जा न'आव बिथांमोनखौ दिनै रायजो राजानि लेखायाव बिथांमोननो गोथार जुलि खालामना होनाय जागोन बेखायनो दायो बिथांमोनखौ गिर्जा फारसे लांबाय थादों आरो लोगोफोर नैथिं उनथिं नुहरदोंना दे लोगोफोर नायलांबाय था आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन आरो नोंथांमोननो दे जोङो जुदि मोजां सम आरो मोजां बेबायदि खाबुफोरखौ जोङो दान खालामबाय जोङो बेयाव खनसे जथुमलायनानै जि हाबाफारि दङ बेयाव जोङो साफ्रोमखौबो नोङो बाहागो लाज्लायनो बे खाबुफोरखौ होबाय प्रभु बे गासैनि थाखायनो जोङो खुलुमबाय दा बे समाव जोङो जि समफोर आरो जि खैना जि गोथार जुलि बेनि हाबाफारिखौ आफा जोङो जागायबाय बे जागायनायनिफ्राय
आरो लोगोसे पालाव आं गोबोद गार्जेनफोरखौ बे सेथि सन्मान आं जिसुनो होदों नैथियाव आं गाव लाबाय मानोना बे इसोरा आंनो बेबायदि मोजां देहा होनानै गियान होनानै आंखौ बेयाव दैदेनबोआमोनब्ला आं बे आर'नाइखौ मोनखांनाय नङामोन बेनिखायनो आं बे इसोरनो आं बेखौ हामबाय थानांगौ आं बेखौ नायनो लुबैदों हिन्जाव गोदाननिफ्राय सफैनो हानाय बेसेबां हामबाय होनदों दे जिरायदों आंनिया सानजानि गुबै जागोन आरो लोगोसे जोंहा दै फांनि दोङो देलाय अननानै गसंनो बेसेबां आलासिफोर फैदों रौता सुन्दिगुरिनिबो नुदों कलामुनिनि नुदों देलाय अननानै बेसेबां आलासिफोर दोङो आरो बेबायदि गुबुन गुबुन आलादा जोंहा दे हामबाय होनदों फाख्रिबारिनिबो दोनखायो गोनांफोरा बे हाबाखौ होनाय जायो बेनिखायनो आं बेखौ सेथि बुंग्रोनाय जाबाय आरो बै इज्राइल बे हाबाखौ होनो कारणे जोंनि बिबिसिनि मण्डलि जौगाथाय बिफाननि नेहाफोरा रेभारेन्ड प्रबिन दैमारि सारा आंनिसिम पास खालामना हरबाय आरो बिथांनि पास खालामना हरनायाव दिनै आं बेयाव गसंफैनो हानाय जाबाय अर्थात आं बे हाबाखौ होनो बेयाव फैनो हानाय जाबाय बे हाबाया बेबायदि जागोन मेरिज प्रप'जाल फ्रम नेम अफ द चर्च गेलागाव बग्रिबारि बिसि नेम अफ द पास्टर श्री बिश्वजित दैमारि 3 date as day of the wedding ceremony 17/10/2024 Thursday 4 place of wedding ceremony Gelagao Bogribari Baptist Church. B. Number 1. Name of the bridegroom Sri Shankar Demari. 2. Date of birth 1/6/1992. 3. Race oblique nationality Indian. 4. Religion Christian. 5. Occupation cultivation. 6. Unmarried. 7. Name of father Sri Israel Demari. 8. Name of mother Srimati Bharati Demari. 9. Name of guardian Sri Israel Demari. 10. Revenue place Gelagao. 11. Name of church Gelagao Bogribari. 12. Post office Bornogao. 13. Police Department. नों फोथायोना नों फोथायो बे खोथाखौ बे जायगाया गोथारनानै फोथायो जिरायनो मानोना जेराव गेदेर उन्दै सानस्लायनाय गैया जेराव मुगैलायनाय थाया जेराव बोराबलायनाय थाया बे गोसो मोनसे जानाय जायगाया गोथार दिनै सोमखोर आरो बे रेक्सिनानि हाबा बय रावबो गोसो दुखुजों खायाखै बोराबलायना खायाखै नङा ने बे जायगायाव गोथार आरो बेबायदि जायगायाव जोंहा इसोरा थायो फोथायो सोमखोरा बे इसोर आरो इसोरनि फिसाफोरनि सिगाङाव आं नोंखौ दिनै सोंनो नागिरदों
자식들은 하바지 않는 나이들은 비니스라는 마가 끓는 것을 그랬던 거예요. 마가 그것을 삼리거든 뭐 제거돼. 자식들은 하바지 않는 나이들은 능력을 써봐야 하잖아. 네, 제가 무치리노 에보이타 데스포 마타 세발락 무지 탐시려게 빌리는 거 사실 아이가 지금 볼고 지자는 아래 취업과 살거든 미니멈 거기만 돌던 내자는 미니 엉켜져봐 정정력을 생겼어 렉시네야 끝까지 미소가 든든든든 하니 끝까지 너무 잘 생각은 하바자는 하이든 미니스는 뭐가 훑는 것을 그거래요 너희 그 서버에 하바자는 이래나나 네 지라이고 여기 그 서버에 비타무나 하바자는 하이든 나쁜 거요 여기 비타무나 나한테 아르전한 비하고 렉시나니까 전이샵에 어머 이스클란 여기든 어머 이스클란 네 언나네 그것은 렉시나 니 맞아요 니 맞아요 어세스면야 너는 렉시나 양자의 신가를 하바잔 패는 있어 안 악설까지 아이거이 영 탐마가 부분 바이바이 그래서 부분 바이바이 제발이야 네 엄마 너뭐 태나구나 하구나 네 산보고 숨네 이제 그잖아. 이거 알려드려서 어때? 그잖아. 네, 방금 한거 숨네. 흉크라 아까 꼬리 칼라. 맞아, 그 흉크 그. jamah. Ang bara bujiya ri khna pni ko maja ba bunun ko jamah maja ba bunun ko maja ban dele rai ko ka dawa chengyo dal dunia jawai ang chebunggan nengi phagin ko nung jamah din ko khaina ko ang chebunggan de nengi phagin ko nung jamah din ko khaina ang bungni नों जामादिनि आखाइखौ ओरै हमदो आरो नों साफागिनि आखाइखौ ओरै हमनानै आं बुंग्रोनि इसोर आरो इसोरनि फिसाफोरखौ साखि लानानै दिनै जावा आंनि भागिन रेक्सनाखौ नोङो सुखु दुखु अरायनि थाखाय आं गथायना होनाय जाबाय एक्जेक्ट आं बुंनाय बायदि बुंनो हायाब्लाबो दिनै नोंथांनि गोसोनिफ्राय बुंनानै गथायना होदो सोमखोर आरो रिक्सिना आखाइ हमदो सोमखोर आरो रिक्सिनाखौ आं सोमखोरनो अराय समनि थाखाय गथायना होनाय जाबाय संसार जानाय दे साबिबो बुंदे दे आंथ' हा नांनांगौआ खुबा लाङोब्ला दे आंबो सिनिजेरै नङा आंथ' हा नांनांगौआ खुबा लाङोब्ला जोंहा इज्राइल दङ दे सोमखोरा नोंथांनि गथ' दिनै नोंथांनि गथ'आ मोजां गानना जोमना फैदों बेयाव हाबा जानो फैदों नङासै होनबा बेयाव नोंथांनि गथ'आ जाय सिख्लाजों हाबा जानो फैदों बेयाव नोंहा माबाफोर बुंनोफोर दंबाय बायो जेबो जाथ'खै दिनै बे नोंथांनि गथ' जाय सिख्लाजों हाबा जादों बेखौ नों मा होनगोन बावहारिनिबा गावनि फिसा हिन्जाव नङा आरो दिनैनिफ्राय नोंहा बेबायदि बिबान थाबाय मालाबा मानसि जानायखौ बिसोर खुद्रिबायनो हागौ मालाबा मा होनगोन थाव संख्रिफोरनि जालाबायनो हागौ मानो फिसा फिसा फिसाफोराव नों फिफा जानानै दिनै बुजायनो फरामहरदों नोंहा बिबान खालामनायसै जे बिसोरनो धैर्य हक्तिखौ बेयाव सोर फोथाया जिसुनि बिबान आं बेखौ सुंद'यै बुंदों आरो हाबा जानानै जाखांनायनि उनाव मा बिबान थायो आं बेखौबो बुंगोन बिनि उनाव सरकारनि आयेन बायदि नोंथांमोनखौ आं रेजिस्टार खालामनाय जागोन बेयाव जब लिरनाय 14 से सिरियाव असमियाव भक्तिनिया आरो दुखेनि परिबर्तन बर'आव बुंदों जोनोम जानाय साफ्रोम मानसिया दान्दिसे आरो दुखुजोंनो बुंफब